खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 15 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथि थानाय राशिफोरखौ फरायसिनो लाबाय। मेष राशि राङारि आयदाफोराव जाफुंसार जानो हागोन। वृष राशि राङारि मुलाम्फानि आसा दं आरो होबथाजानाय रांखौ मोननो हागौ। मिथुन राशि राङारि आयदाफोराव जाफुंसारनाय मोनगोन, गोदान फुंखाफोर नुजानो हागौ। कर्कट राशि सोलोजों रां थिसन, राङारि आयदाफोराव सांग्रां जा। सिंह राशि राङारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ, दाहार लानायनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। तुला राशि नोंथाङा बिबुंथिनि हेफाजाबजों खामानियाव जाफुंसार जानो हागोन। वृश्चिक राशि साख्रियाव मासि जौगानायनि जाथावना दं आरो मोजां राङारि मुलाम्फा जागोन। धनु राशि राङारि थासारिया गोख्रों जागोन, खरसानि सायाव सामलायबाय थागोन। मकर राशि बे साना रांखान्थियारि महरै मोजां जागोन आरो राङारि मुलाम्फानि इसारा दं। कुम्भ राशि रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं आरो फालांगियारिफोरनि थाखाय साना मोजां जागोन। मीन राशि रां थिसननायनिफ्राय मोजां मोननायनिफ्राय जाथावना दं। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।